गिबियावनो गासै कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गिबियावनो बे गोजोन सानजौफु समनि अननाय सिबिनाय बावहरग्रोदों। देग्लाय कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 18थि लांदां बैसागु फोरबो फालिनाय जादों। दा बे लांदां बैसागु फालिनायाव जोंनि कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासै 30टा गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै लोगोसे उन्दै गेदेर फंबाय बिनानाव बोराय बेन्थ'फोरखौ लानानै जोङो मोनसे गोदान रंजालि बैसागु फोरबोखौ फालिनो थाखाय जोङो मोनसे लांदां बैसागु फोरबो फालिनाय जादों। दा आङो कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो बयनिसिमबो गोदान बोसोरनि हामलायथि बावहरनानै आङो दोनथ'नाय जाबाय। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।